एबसु आरो बिफोरनि लोगो लानानै गारिखौ बुख्रुबबाय नै जोंनि बिपिएफ सान्तिपुर प्राइमारिनि गारिखौ बुख्रुबबाय नै टाका लानानै भट बायनो बायदो बिसोरो आरो आसे तो गारि आरो पैसा रायजोफोर गारि बुख्रुबनायखौ नुदों जे पुलिस प्रशासनखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना इमिडियेट जुदि बेखौ 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाब्ला बेफोरबायदिखौ खालामो जोंहा माखासेया गोरों आफादनिफ्रायबो दङ आफादनि मुंखौ लाला बुंबा लाजिलायगोन नोंथांमोना निस्सय बुजिखाबाय जानांगौ बे मोनसे आरो नैबावहाय मोनसे दङ नैबे फुहैदोंमोन नाथाय क्लासाव नाङासै बियो बे नैबे गोजानसिनाव दंफैयो नालाय बै जोंनिफ्राय नैबाव नांबाय अन्थाइआ बिसिनो दङ अन्थाइफ्रा नै बेसेबां गिदिर गिदिर मानसि गाखोबा मा जागोन जागौमोन बेबायदि खालामदों आरो बिसोरो बेबायदि खालामलांबाय आरो नै दिनै जोंनि नैबे गराइमारि जोंनि बे प्राइमारिनि स्टारिं कमिटि अफिसाव दिनै जोंनि सेंग्राफोरनि जिथु थानाय जायगायाव फैनानै इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फैनानै जों गासै गारि गंब्रै बुफायनानै थांदों बिथांमोना जि धरनाव बेबायदि जाथायखौ खालायदों एखे गोख्रोङै सोंखारिथाव नङा दिनै आं खावलायगोन जे पुलिस प्रशासनखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना इमिडियेट जायफोर दिनै बे गारिफोरखौ बुख्रुबफैदों बिथांमोननि नामखौ जों रोखायै जों पुलिसनो गथायखाबाय जुदि बेखौ 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाब्ला हायोब्ला बिथांमोनखौ दिनैनि गेजेराव हमनांगोन नङाब्ला हयथ' बिनि बेबस्थाखौ जोंनि सेंग्राफ्रा गोख्रोङै जों बेखौ बादा होनो हानाय नङा ओंखायनो आं खावलायदों जाहाथे दिनै जायफोर दायनिगिरि खालायदों बिथांमोनखौ थाबनो हमनांगौ सिटिजोनखौ जाहाथे कन्ट्रल खालायनांगौ प्रशासना मोरै बिथांमोना हरनि गेजेराव बे 12टायाव फैनानै दिनै पार्किं खालामना दोननाय गारिखौ मोरै बुख्रुबफैनो मोनखो अफिसाव बे बिराद माने दुखुनांथावना जाथाय नंखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायहरगोन जायफोर दिनै बिथांमोना दादागिरि गुन्दागिरि खालायबाय थादों बिथांमोना खोब मोजाङै बुंबाय थायो भद्रयै जेन्टेलै बे शान्तिपूर्ण भाबै माखासे खोथा बुंबाय थायो दिनै बिथांमोननि माखासे गुन्दा बाहिनिया दिनै फैनानै जोंनि सेंग्राफोरनि थानाय जायगायाव फैनानै मारै बिथांमोना गारि बुख्रुबफैनो हाखो जेराव बिथांमोना दिनै पार्किं खालामना दोननाय गारिखौ बुख्रुबफैदों बिथांमोननि गुन्दा बाहिनिफ्रा जों स्पष्ट बुंगोन बिथांमोना प्रसेन बसुमतारी बिपुल बसुमतारी बै बिरगां दङ बेनिफ्राय बै राजु ब्रह्म दङ आरो बिनय ब्रह्म दङ जेराव नोङो रमेन बाय कलेजनि बे सासे रमेन दिनै बियो खेरानि बियो बे साख्रि मावनाय मानसिया दिनै मानो बे इउपिपिएलनि केम्पिं खालायबाय थानो मोनखो बियो ओंखायनो इमिडियेट बिथांखौबो एक्सन लानांगौ बिनि साख्रिया मा बेबस्था लायो गभर्नमेन्टखौ लानांगौ नङाब्ला बिनि सायाव दिनै साफ्रोमबो जुदि बिदि चान्स होबाय थायोब्ला बिनि सायाव जोंबो लिगेलि आयेन भाबै जों बिनि सायाव जों एक्सन लानो गोनां जागोन ओंखायनो पुलिस प्रशासना इमिडियेट बेखौ हमनांगौ आरो BPF long live! Long live! Long live! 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 Press Mosari long live! Long live! Long live! Press Mosari long live! Long live! Long live! Press Mosari long live! Long live! Long live! थाना যাব এই গাড়ি নাম্বারটা দাও গাড়ি নাম্বারটা দেখো এই গাড়ি নাম্বার এইটো স্যার রাইজক আহিকিনি দম দিছি আগতে এন্তে এইটো হল পবিত্র নারজাৰীৰ গাড়ী ৰাইজক দম দিছি না আহিকিনি প্ৰথমতে ৰাইজক আহিকিনি দম দিছি ৰাইজক আহি দম দিছি না পবিত্র নারজাৰী আমাৰ গাঁৱত আহি আমাকে দম দিয়ে ইউপিপিএলৰ চেয়াৰম্যান ইউপিপিএল এই সাত পয়সা পবিত্র নারজাৰী এইবিলাক নারজাৰী ন কিমান টকা চোৰ টাকা লাগানে ভোট পাইনে বাইদে বিসোरो আরো আছে তো গাড়ি আরো পয়সা আছে আরো পয়সা আছে बे जोंनि फंबायमोननि रादाबनि गेजेरजों माखासे जों निसिमा हालामनि जानानै खावलायहरनाय थायो रन्जित बसुमतारीयाथ' जोंनि निसिमायाव जायगा गैया एकदमबारे मोनखाया जिर'खा बियो मालाबाबो देरहाया न'खर हाबनानै इसोरो हर गेजेर बिसोरो थाखाबो रानदों थाखा रानबाबो
नै लायो दै जोंनाव नांगोलाव फैफिनो जयनिं जाफैफिनो निसिमायाव जोंनि जेएम सारानो देरहासार जागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि हाग्रामा सारानो सरकारखौ दाखागोन 100 रोखाखा बयबो नांगोलनि सभायाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। एबसु आरो इउपिपिएलनि लोगो लानानै गारिखौ बुख्रुबबाय नै जोंनि बिपिएफ सान्तिपुर प्राइमारिनि गारिखौ बुख्रुबबाय नै मानसिफ्रा गासिबो एबसुआव ज' जाजोब्बाय जोंनि गारिखौ बुख्रुबबाय नै नायनो हागोन एबसुआ मा मावदों दा नै रायजोफोर नाय रायजोफोर मा रोखोम खालामदों नाय मानसिफ्रा गासिबो एबसुआव ज' जाजोब्बाय जोंनि गारिखौ बुख्रुबबाय नै नायनो हागोन एबसुआ मा मावदों दा नै रायजोफोर नाय रायजोफोर मा रोखोम खालामदों नाय जालायबाय दै लोगोफोर जालायबाय गावजों गाव बर' हारिजों बर' हारि 14 चिरां थाइखाजरा एरियायाव इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफनि गारिखौ होलायबाय नै गावजों गाव बर' हारिजों बर' हारिनो बुख्रुब सुख्रुब गंनै गारि बुख्रुबबाय बिसोरो जोंनि 14 चिरांनि बेबो नै उननिजों बेबो गंसे उननिखौ बुख्रुबदों आरो ओमफ्राय बै गंसेया सिगांनि गंनै बुख्रुबदों गासै सिगांनि ग्लासखौ गावजों गावनो मारै गावनि बर' हारिजों हारिनो नांलाय खमलाय मा खालामबावनो जालायबाय दै लोगोफोर जालायबाय गावजों गाव बर' हारिजों बर' हारि 14 चिरां थाइखाजरा एरियायाव इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफनि गारिखौ होलायबाय नै गावजों गाव बर' हारिजों बर' हारिनो बुख्रुब सुख्रुब गंनै गारि बुख्रुबबाय बिसोरो जोंनि 14 चिरांनि बेबो नै उननिजों बेबो गंसे उननिखौ बुख्रुबदों आरो ओमफ्राय बै गंसेया सिगांनि गंनै बुख्रुबदों गासै सिगांनि ग्लासखौ गावजों गावनो मारै गावनि बर' हारिजों हारिनो नांलाय खमलाय मा खालामबावनो